ni Udaipur Amarpur ni Sorogo sok faijak lamao sok faijak khana ni bon 30 tarik September sini Tipra Motha bai kobokjak phung 6ta ni simi 6:30 jora ni bon no sung palaina ni bagui ready khaijak aro ni bisingo sung tabok lamao road blockage khaiwe ni bagui spot do sung sok faijak o spot ni bumungkha warung kami ge o amsai ni lukurokno ang koine ni musugu je mahrani tongnai gamari tongnai chaun mahari tongnai promasora tongnai je oroni gana gini ni joto lukurok teibu yang digi koimura nini asbin deanbari nini south bolmura gana gini joto bororokno o jaga phaiwe ni bangoi ang kobok tani ke chini o bon khanani o 12 hour bon chini tiprasani baigono chung slai mau जों जतनो थानसा खाबाक्सा ते खरां कायसा खलायwi खनानि ओ बननो पालायनायनि नांनाय ते सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट नि थानिओ चिनि जे तिप्रा सारावनि अवस्था 70-75 बसरङै जेबाबे जों जि प्राइभेटनि दंमोन काजागु दंमोन खागजागु दंमोन सुजुग सुबिदा माया उइ दंमोन रगनो जों केंद्र सरकार राज्य सरकार न ते भारत बर्षनि जतो बररनो खरां खनारनानि हिके खनानि साल हानि बाङै जों अर जागाव कुनु पार्टी हनै ताहदि अमो तिप्रा मथानि डिमान्ड छि ग्रेटर तिप्रालेन्ड हाइ हनै ताहथों चिनि तिप्रासा जतनो जों चिनि राइट्स न मावनि बागै जों खोना सालसा जरा 365 डेज बसरो तंमानि व जों सालसा जरा जों खोना जरा रलायनाय सपोर्ट खायनानि ओंथों तानि हिके अर जागा जों ताबो पार्टीनि बाङै दाबि खाया अमसों चिनि तिप्रासानि अधिकारनि बागैसि दाबि खायो बैकबांमा बररो एलिगेशन दङ जे तिप्रा मथा ग्रेटर तिप्राले अम तिप्रा मथानि डिमान्ड छि हनै अम बोल जे ताबक समालोचना खाइ तनाय रक अन्यान्य पार्टी रक जे तिप्रा मथानि बन्द माने असंबेदनि रहि सानाय सारानि मुसुगु ते कोइनानि मुसुगु फाइदि खोनानि जरावो जों जतनो खाबाक्सा इंलायनायनि नाम ना सीपीएम ना कांग्रेस ना बीजेपी ना तिप्रा मथा बाद बाकी जतो तिप्राओ पार्टी तंनाय रो खनानि बन्नो सपोर्ट खाइदि ते चिनि पिकेटिंग स्पॉट ता अमा हाइखेनि तिप्रानि गोबांमा आमचाइबो तंमानिबो जानजा गानावो जतनो फाइ मानदाक फाइदि ते अरनि एलाकानि अ आमचाइनि लुग्रना विशेष भाबे कोइनानि मुसुगु जेहेतु वारुं कामी अ गांडा मिरनि गामारिया एडिसि साउथ महारानी एडिसि विलेज दङ महारानी एडिसि विलेज दङ बर्माबारी एडिसि विलेज दङ हानिबाङो निरक गान्दानि लुकुरक जतनो खोनानि ओ सालचिनि अधिकार न नानानि बागै मानानि बागै जों अ जागाव फाइनानि नांनाय हानिबाङै फाइदि जतनो अमनो सानानि मुसुगु आं ते कक साया चिनि अर तिनि अर सक फाइजाक दङ चिनि ब्लक कमिटिनि लिडार सक दङ दात्रनि साधन जमातिया दङ तेबो ब्रैनि लिडार सक दङ वाइटेमनि लिडार सक दङ खनानि बन्न सारा त्रिपुरानि लगे लगे चिनि अ वारुं कामिओ बहायनो गाहाम खे जागजमक खे बरक बैनिसे गोबांखौ खे जों अरक बुथुमलायनाय आसोंनो सावै लुकुरनो आं कबकनि मुसुगु गुबाग्रायाव लथो ग्रेटर तिप्रालेन्ड दायथि